मुलुगनाङै कर'ना भाइरासनि थाखाय गिख्रंनाय थासारिया बोसोरसे बुब्लि बाबेनलांबाय आरो बे बुब्लियाव आथिखालाव सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, राजखान्थि गासै बिथिङावनो जुब्रा जानानै दङ। भारतआव आथिखालाव सोलोंथाइनि थामोनथाखौ लाखिनायनि खाथिराव अनलाइन प्रसेसनि गेजेरजों कन्टिनिउ खालामनो बुंनाय जादों सोलोंथाइ बिथिंखौ आरो बिब्दिनो अनलाइन क्लासनि हाबाफारि जाबाय थादों। बेखिनियाव अनलाइन क्लास खालामनायनि गेजेरजों सोलोंथाइ होबाय थानायाव सोलोंसालियाव माबायदि प्रब्लेम फेस खालामो, लोगोसेनो फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव माबायदि सौग्रावनाय थासारि बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। दा समाव जोङो दङ क'क्राझार गभ बिएड कलेजनि सासे बिबुंगोरा रन्जित नार्जारि। बिथाङा गावनि मोनदांथिजों एबा गावनि रोंगौथिजों माखासे बाथ्रा बुंथिगोन जे अनलाइन सोलोंथाइया जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ माबायदियै गोहोम खोख्लैगोन एबा माबायदियै सौग्रावनाय थासारि लाबोगोन। जों बिथांनो बरायनाय होदों, खुलुमनाय होदों। नोंथांखौ खुलुमनाय होबाय। नोंथांखौबो खुलुमबाय। दासान्दि कर'ना भाइरासनि थाखाय गासै मुलुगावनो गिख्रंनाय थासारि आरो बे बुब्लियाव गासै बिथिङा सौग्रावनाय जागासिनो दङ। जेरैहाय सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, फालांगि गासै बिथिङानो आन्दायनानै दङ आरो दावबायनाय बिथिङाबो थाबथानानै दङ। दिनैनि समावहाय नुनो मोनदों जे भारत सरकारा अनलाइननि गेजेरजों सोलोंथाइ बिथिंखौ लांबाय थानायनि मोनसे सिन्था सरसा खालामदों आरो अलरेडि बे अनलाइन क्लासनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथाङा सासे सोलोंथाइ बिथिंजों नांफाजाबनाय सुबुं हिसाबैहाय आरो नोंथाङा क'क्राझार बिएड कलेजनि सासे लेक्सारार जानानै दङ आरो नोंथांमोननि सोलोंसालिनि बिथिंनिफ्राय माबायदि सौग्रावनाय मोनबाय थादों एबा माबायदि खाबु जादों अनलाइन क्लास खालामनायनि गेजेराव बेफोरखौ नोंथाङा बुंथिनानै होयोब्ला जोंनि थाखाय गाहाम जागोन जे जोंनि सोलोंथाइ बिथिंजों सोमोन्दो गोनां फोरोंगिरिफोर एबा फरायसा लोगोसे माने बिमा बिफाफोरा बेयाव नांफानायनि माखासे खाबुखौ लानो हागोन एबा बेवहाय थानाय असुबिदाफोरखौ बुंथियोब्ला बेनि मिजारखौ लानायनि खाबुआ फैगोन। नोंथाङा मा बुंनो नागिरो? गिबियावनो आं नोंथांसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ हरबाय। जेखियानो जादोला आथिखालाव बुहुमनाङैनो जि कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै मानसिफोरा बेंगुरा जादों, थिग बिदिनो जोंनि भारतबर्षनि आरो लोगोसे आसामनि आरो आसामजों लोगोसे जोंनि बिटिसिआ कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै दङ आरो जायनि जाहोनाव जोंनि बांसिन बर' ओनसोलाव बुंनांगोन बिटिसि बर' ओनसोलाव नङा जोंनि गामि ओनसोलाव बांसिनानो बे कर'ना भाइरासनि साग्लोबजानायाव जोंनि इडुकेसन बिथिङा गोबां जेंना जेंगोनाजों माने फेस जागासिनो, प्रब्लेम मोनगासिनो दं आरो बेफोरनि गेजेराव जोंनि फोरोंगिरि आरो छात्र समाज बिनि गेजेराव गोबां फारागथि जों नुनो मोनदों। फारागथिया नैबेनो आथिखालाव क्लास गैयैनि जाहोनाव जोंनि बर' फरायसाफ्रा बर' फरायसाल' नङा जोंनि गोबां गामिनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरानो फरायनायाव माने गोजान जानानै दं। बेफोर जाहैबाय क्लास गैया, रेगुलार क्लास जानो हायाखै। बेफोर गासिबो बे कभिड-19नि थाखायनो जादों। दा बाथ्राया जोंनि भारतबर्षनि जे इडुकेसन डिपार्टमेन्टआ अनलाइन क्लासखौ जों लानायनि मोनसे खाबुखौ होगासिनो दं आरो बेखौ लादोंबो लायाखैबो। दा बेनि गेजेराव अनलाइन जाहाथे जों क्लासखौनो लानो हाखाया, फरायसालियाव थांनानै थोंजों थांनानै जों क्लास लानो हाया। बेनि थाखायनो जोङो अनलाइन क्लास लानांगौ जादों। दा अनलाइन क्लास लानानै जोङो माखासे जिनिसखौल' जों सुफुंनो हानाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, अनलाइनजों क्लास लाबाबो माने क्लास लानानै नंगौ जों माखासे जिनिसफोरखौ माने जास्ट माने इनफरमेसनखौल' जों होनो हानाय जादों, नाथाय नांगौ रोखोमै जों होनो हायाखै। बेफोर जाहैबाय जोंनाव मा नेटवार्क प्रब्लेम जायो। बेफोरनि थाखायनो छात्रफ्रा जों डिफेक्ट जादों। दा जों क्लास लानो हायाखै, जोंनि क्लासा जानांसिगौमोन, जागासिनो दाथ' माने परीक्षा एग्जामाबो खाथियाव फैबाय। फारसेथिं जोंनि बिएड कलेज आन्डार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव थानाय गासैबो बिएड कलेजानो एग्जाम जानो हायाखै। एमएड एग्जाम दङ, बिएड एग्जाम जानो हायाखै। दा बेफोरनि थाखाय जोङो माने एग्जामफोरखौ ड्रप खालामनांगौ जादों बेफोर कभिड-19नि जाहोनाव। दा बाथ्राया जाहैबाय मा, जों बे माने
एग्जामनि क्लासखौ दा लाबाव जोंहाथ' एग्जाम जागासिनो दं ना जोङो थार्ड सेम फार्स्ट सेकेन्ड सेमनि क्लास लानो बेफोरबो मोनसे प्रब्लेम जागासिनो दा सात्रफोरा जोंनाव डिमान्ड खालामदों अनलाइन क्लास खालामनांगौ होननानै नाथाय अनलाइन क्लासबाबो ओरैबायदि प्रब्लेम मोनदों जोङो सोरनावबा नेटवार्क गैया दा आंनो न'आव दंफैयो आंनावनो नेटवार्क थाया मालाबा आरो गोबाङावनो माने गोबां सात्रआनो बा जोंनावथ' माने हाइ लेभेलनि सात्रफोर थायो गासैबो माने एम ए पासआनो थायो बिसोरनावबो गामियाव नेटवार्क थाया जायनि जाहोनाव माखासेया बेनिफिट जादों आरो माखासेया बेनिफिट मोनाखै माखासेया माने खाबु लानो हादों माखासेया खाबु लानो बेफोर जाहैबाय नेटवार्क प्रब्लेम बेनि थाखायनो अनलाइनावबो जों माखासे प्रब्लेमखौ मोनगासिनो दङ बेबायदि खारनावनो आरो फारसेथिं दा हाइ स्कुल लेभेलनिखौ थाङोबाबो जों मोनो गोबाङानो एन्ड्रइड मबाइल बायनानै हाया आरो गोबाङानो एन्ड्रइड मबाइल लानानैबो गोबां सात्रआनो लेखा फराया दिनै मबाइल नायनानै थायो दा बेनि जाहोनाव फारसेथिं अनलाइना मोजांबो मावदों आरो अनलाइननि माने अनलाइना फारसेथिं प्रब्लेमबो जादों सात्रनि गाज्रि जादों होनो आं होनाखै नाथाय प्रब्लेम जादों नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय नाथाय माने अनलाइन माने क्लासजों जोङो जास्ट माखासे इनफरमेसनखौसो होनो हादों नाथाय माखासे नांगौ रोखोमनि जिनिसफोरखौ जों होनो हायाखै बेफोर जाहैबाय नेटवार्क प्रब्लेम एन्ड्रइड मबाइल गैया बयनावबो दा बेफोरनि थाखायनो जोङो माखासे जिनिसखौ न' दाउ सुफुंनो हादों नाथाय आं बिनिफ्राय गाज्रि जादों होननानै बुङाखै नाथाय सात्रफोरा प्रब्लेम मोनदों नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय नोंथाङा बुंबाय जे नेटवार्कनि ट्राबुलाव गोग्लैदों आरो बेयो मोनसे प्रब्लेम होननानै जोङो बुंनांगोन जे जेरावनाखि नेटवार्कनि फेसिलिटि गैया बैफोरावहाय थानाय स्कुलफोर एबा फरायसाफोर एबा फोरोंगिरिफोरा अनलाइन क्लासखौहाय मोजाङैहाय बेबहार खालामनो हानाय जायाखै दा बिनि मेजारखौ नोंथाङा मा खालामनो लुबैयो दा बिनि सुफुंनाय राहाफ्रा आसलते जों जानांगोन थारमाने ओरैबायदि जानांगोन जोङो गामि गामि नेटवार्क प्रब्लेम नेटवार्क थानाय जेने गभर्नमेन्टआ बेखौ माने राहा लानांगोन नङाबा जोङो भबिष्यतावबो आन्दायगोन दा जोंनि गामि ओनसोलाल' अनलाइन क्लास लानो हाया नाथाय खिन्थु टाउन सहराव जों अनलाइन क्लास लायो मानोना नेटवार्क थायो दा बेखायनो आं गभर्नमेन्टखौ माने दा इन्डियान गभर्नमेन्टजों लोगोसे बिटिसि आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे जों बिटिसिआव थानाय हिसाबै बिटिसि गभर्नमेन्टखौ आं खालामगोन बेफोरबायदि नेटवार्क प्रब्लेमखौ माने सुफुंनो थाखाय नेटवार्क मोननायनि थाखाय जाहाथे सात्रफोरा बिनिफ्राय डिस्टार्ब जाया क्लास लानो हायो अनलाइनजोंनो बेनि थाखाय गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टआ राहा लायोबा मोजां जागोन होननानै आं सानो मोनसे खामानिखौ मावजायो जेने जेरावनाखि नेटवार्कनि प्रब्लेम दं गामि ओनसोलफोराव जेरावनाखि टावारनि एरेन्जमेन्ट जायाखै दा बैफोरावहाय बे गामिनि समाजा एबा दा जोंनि गेजेरावहाय गोबांथार आफादफोर दङ ससियेल अर्गानाइजेसनफोर दङ दा बिथांमोनहा मोनसे दायित्वबो लानो हायो जे जोंनि अनलाइन क्लास जादों बेनि डकुमेन्टेसनखौहाय बै डिसप्ले खालामनायनि गेजेरजों प्रजेक्टरनि गेजेरजों क्लास खालामनायनि बेबस्था लानानै ससियेल डिस्टेन्स मेइन्टेन खालामनानै हायो बेखौ खालामनो हायो खिन्थु नाथाय बिनि सुबिदाफोराबो जोंहा थानांगोन दिनै ससियेल अर्गानाइजेसन नन माने एनजिअफोर थायो नाथाय गोबां एनजिअ दङबाबो जोंनि ओनसोलावहाय बा बिटिसि ओनसोलावनो बेफोरबायदि डिजिटेल माबा थानाय बा बेफोर मेकानिक बा कम्पिउटारजों सोमोन्दो थानाय जों बेफोर प्रब्लेमखौ नुगासिनो दं किसुमाना रोङा खायसेया रोङा आरो प्रब्लेम दङ दा बेफोरखौ सुफुंनोबाबो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआनो राहा लानांगोन नन गभार्नमेन्टेलफोरनो जुदि सुबिदाखौ होयोबा आं सानो बिथांमोननोबो जुदि बेफोर सुबिदाखौ होयोबा जोंनि बे बिटिसि ओनसोलावल' नङा आसामावनो माने बे अनलाइन क्लासआ मोजां जाफुंगोन होननानै आं सानो स्पेसियेलि बे कभिड-19नि समाव नोंथाङा क'क्राझार बिएड कलेजनि सासे लेक्सारार हिसाबैहाय बेखिनि नोंथाङा मोनदांदों आरो बिनि साबसिन माबा मोनसे राहा नुदों नामा नोंथाङा साबसिना आजिखालिथ' जोंना माने मा होनो बेखौ जोंना डिजिटेल एज होननानै बुङो डिजिटेल एज होननानै बुङोबाबो जों बेफोर सुबिदाखौ जों लानो हायाखै दिनै जोंनाव क्लासाव माखासे फेसिलिटिखौ जों मोना दिनै सियार बेन्चफोरखौनो जों सुबिदाजनक किसुमान मोना दिनै जोंनो ब्लेकबर्ड मोजां नांगौ सात्रफोरखौ फोरोंनाय दिनै जेनेबा जोंना माखासे माने न'नि जि इनभाइरनमेन्टफोरानो जोंना सुबिदाजनक नङा माब्लाबा कारेन्ट थाया माब्लाबा फेन थाया जायनि जाहोनाव माखासे सुबिदाफोरखौ जोङो लानो हाया मोनदोंबाबो जों मोना नांगौ समाव जों बेफोरखौ मोना आं बेखायनो सानो दा बेफोर गासैखौबो नट अनलि जोंनि कलेज नङा गासिबो कलेजावनो आरो कलेजजों लोगोसे फरायसालिफोरावबो बेफोरबायदि सुबिदा लाइटनि सुबिदा गासिबो लाइटजों लोगोसेनो सेनिटेसनानो जा मामेन गासिबो नांगौ जिनिसफोरखौ जोङो जुदि बिसोर फेसिलिटेट जुदि खालामोबा गभर्नमेन्टआ जोङो
सोलोंथाइनि फारसे आवगायलांनो हागोन नङाबा सोलोंथाइया जोंनि जाहोनाव दिनै खोमसियां जानानै दङ आं मोनसे खोथा बुंबाय थादों जे ससियेल अर्गानाइजेसनफोरा बे माखासे जितु कन्टेन्ट दङ एजुकेसननि कन्टेन्टफोर दङ बा कारिकुलामनि कन्टेन्टफोर दङ बेखौहाय माने CD बानायनानै बे डिसप्ले खालामनायनि बेबस्था खालामनो हायो अब्ला माने नेटवर्किं गैयाब्लाबो गामियाव जुदि बे CDफोरा सौहैयोब्ला बिथांमोना निजानो फरायनायनि खाबुखौ लानो हागोन आरो जेब्ला फरिखानि बेबस्था बेखौ माबोरै खालामनो हागोन एग्जामनि दाथ' जों एग्जामनि जुदि माबा बुङोबा दाबो एग्जामाबो जोंना अनलाइन जादों खिन्थु अनलाइनावबो माखासे प्रब्लेमखौ जों मोनदों अनलाइन एग्जाम लानायावबो जेरै अपेन बुक लानानै अनलाइन एग्जाम खालामनाय बेफोरावबो जों माखासे प्रब्लेमखौ मोनदों दा नों जुदि जोंनो क्वालिटि इडुकेसन नांगौ बे क्वालिटि इडुकेसन होनोबा जोंनो मानसिया फरायनानै गावनि रोंगौथिखौ माबायदि रोंगौथिखौ मोनदांनानै लिरनो हानाय आरो बिसोरजों मार्कनि खोथाखौबो आं बारा सिन्था खालामा खिन्थु क्वालिटि इडुकेसनखौ जोंनो नांथारगोन आरो क्वालिटि इडुकेसन नांगौबा गावनि रोंगौथिजों मोननानै लिरनो हानाय बे जिनिसा जों नाथाय अनलाइन एग्जामाव प्रब्लेमफोरखौ जों मोनगासिनो दं जेरै जों लेखानिफ्राय लिरनानै माखासे जिनिसफोरखौ जों लिरो आरो बिदिनो जाय छात्र छात्रीफोरा फरायनाय नङा दा बेफोरबायदि प्रब्लेमखौ जों मोनगासिनो दं आচ্ছা अनलाइननि सिस्टेमाव नोंथाङा असुबिदाखौ बुंबाय ट्राबलखौ बुंबाय दा बिदिब्ला जोङो अल्टारनेट वे जेनेबा दा अनलाइननि गेजेरजों जिखिनि कन्टिनिउटि सोलोंथाइ लानायनि कन्टिनिउखौ लाबाय थानाय जादों आरो बेखौ नोंथाङा स्टप खालामनायनि बाथ्राखौ बुंनायदों नामा आं अनलाइननि खोथा स्टप खालामनायनि खोथा बुङाखै ना अनलाइननि माखासे सुबिदाफोरखौ जेरै होनांगौ बिदि होयोबा अनलाइनजोंबो जों क्लासखौ मोजां खालामनो हागोन दा आं प्रब्लेमखौ दहायनो बुंदों मा जोंनाव एन्ड्रइड मबाइल बयनावबो थाया फारसेथिं नेटवार्क थाया बिनि थाखायनो आङो माखासे प्रब्लेमफोरखौ मोनदों नाथाय बेफोरखौ जोंनि BTC सरकार बा आसाम सरकारा सुफुङोबा अनलाइनावबो मोजां जागोन होननानै आं बुंदों नाथाय बेनिफ्राय आङो माने छात्रफोरा डिप्राइभ जादों होननानै आं सानाखै नाथाय दासिमबो अनलाइनखौनो जों खालामो नाथाय अनलाइननि गेजेरजों प्रब्लेमा फैनो बयनावबो जोंनाव एन्ड्रइड मबाइल थाया आरो थायोबाबो जोंनाव नेटवार्क गैया नाथाय बेफोरबायदि सुबिदाखौ मोनोबा जोङो अनलाइनजोंबो क्लासखौ लानो हायो होननानै आं सानो नोंथाङा बुंनो नागिरदों जे गभर्नमेन्टआ बेफोर माखासे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ आरो गामि ओनसोलाव जेरावनाखि नेटवार्कनि फेसिलिटि गैया बैफ्रावबो बेफोरखौ खालामनायनि बेबस्था खालामनानै होनांगौ होनना बेखौ बुंनायदों जोबोद मोजां बाथ्रा नोंथांनि बानबुंथिया आरो फैबाय थानाय समावहाय अनलाइन क्लास कन्टिनिउ खालामनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनो हागोन बा गभर्नमेन्टआ मावफुंगोन बेखौ मिजिं लादों आरो बेराफारसे माने कर'ना भाइरासनि दोहौ बेयो थाबैनो जोबोब्लाथ' अफलाइन क्लासा जाफिनगोन अब्ला माने बेखौ कन्टिनिउ खालामनायनि राहाया जागोन नोंथांनो साबायखर होदों जोंनो बेखिनि सम होनायनि थाखाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों